Kes maka tasuk kodam sini fe. Kharwase sebab boye. Gesti ber kharan fuk na so. Good morning like. Ngày được, ngày được, Ada. ngày morning mana? Euro jangan no. Euro jangan ya. Cái drone này được, Pilih yang jasa lah. ya jangan ini jangan. Jangan tiba. Asing bahasa gosoh dia lain lain. Dari bicara, kami kalau Terus naik gitu namanya. I got a big idea kan. Kasih. I got a big idea. I got big idea. Ar ma belik sasine je belik ekta jadu kai mali. Sasine na fujib kuma. Na budi caption bare kana. Caption bare kana. Caption थानाय सिन नुयो. माबा लाइभआव. मार फैखायो आरो. Live figure nanti, dia bertiga nanti. Izin gue masuk lah. Izin montage kalau masih apa saja. Madu putih apa? Dino. Oh. Live bertiga. Oh. Baik, masih 35 ke dong. Ini kali live lo ini ya. Kan live nama. Video dia kan. Ini kan bang, kum deh ini. Live kan masih. Live figure. Mana nih live outdoor isinya kebetulan ini 100, 200, 300 people lap tuh ya view.
लाइफआव मोजां रायज्लायनो रोंनाय जानांगौ मानसिया उम सब माने हिन्दी एसामिस इंलिस बिमा रोंजोबानो टेनसन गैया सासे मानसि 1 मिनिट 2 मिनिट थानो हाबाबो लाइफआव थाफानो हाबानो इनि इम्पेक्टखौ मोनफाबाय थागोन नों वाच टाइमखौ बे रखम दा बेयाव दसे थाफानाय लोगो लोगो ओरैनो थानाय लोगो लोगो दायो आङो खमबाबो 30 थांजोब्बाय नामा 40 नोंनिया दंना सासेल'सै थांजोब्बाय थेवबो दा इखिनि दसे थानायानो आंनाव फैबायना 2 मिनिट थाफानायानो दसेनो इयावनो मोनबाय आङो दा बिदि जायो थारमाने लाइफनिया नों मेन भिडिअखौ खायसेखौ नाया ओरैनो एसेल' नायो ससे नायानो एसे माखासे मानसिया लाइफआव बारा गोबाव थाखायाना आंजों 1 घन्टा थाफाखाया दसे फैबाय थांफाखाबाय जोमै माखानो थांलायबाय सोनाबा मालायफ्रा ओरैनो लुगायना दोनो ओरैनो थाबाय थायो ओमफ्राय खामानि मावलाबाय थायो फौजिफोराबो माबायाव इनिफ्राय न'खौबो खाना लासैना फौजिफोरा बारा एसे न'खौ खानो हायालै प्रफेसरना आरो मास्टारासो हायो मालाय मास्टाराबो हायो खुनुमथे मास्टाराबो इबायदि हाबा जुवा तुवा गेलेलालै इयो प्रान्सना मा खबर बेंकआ मा जादों बेंकआ माबा जादों ब्लक जादों ना ब्लक जादों दा हाथ'वाखै बख'ना हाला फैसा ए बेंकखौ सोलिनाया गाहामलै इयो दरमानिखौ हायोबा HDFC फोराव खालामनो हायो गेमखौ गेलेनानैसो दरमाखौ बहननो हानाय नंला इयो दा हाबबाय थाबाय दरमा इयाव थांबाय थांसोगासिनो हाबबाय थागोन न'आव खोन्थायाखै इयाव खिन्थादों रायदों खोमा मिथिया रायदों खोमा होनखागोन बिमाया बियो हायाबाथ' बेलेग बेंकसो खुलिनांगोनलै HDFC बेंकफोरखौ थाबायनांसिगोन खामानिया आरो सिगांनि एकाउन्टखौ होना लानो हानाय इयो बेलेग होनांगौ सानफुंनाबो बिदिनो सेलारि एकाउन्टआनो इसिना एख' जाथ'वाखै दा दा इसिनाबो जाना होबाथाय सेस जागोन अजयाबो होना लादों गेलेना लायसै देबा गेलेना लायफादा गेलेनायला मिथिगोन खामानिया जाग्रोबाय नालाय सानसेयावनो जाजोबनाय मा जागोन बिसोरना सानसेयावनो जाजोबनाय खोमा साथामबो 90 जन ना मा जादों दाखालि मैयानो फैबाय जेर' ब्लक खैलाजों दिनै बर' इउटुबारफोरा लाइभआव खम फैखायो खम खमखा ओमफ्राय सब गुबुन माबाफोरनो
1 घन्टा खालामथारनांगौ लाइभआव रिल्स बनायो दोनथारबाय थानांगौ होमबाना टेनसन गैला आरो आतलाख जाबाय फुङाव देनजार उन्दुगारलै आरो फुङाव हायसो सोर थाङो बायसिम फन मबाइल थाबाय जागायजेननायाव 11टा 12टा गाहाम थाबा जा उन्दुनायनि माबा जाखायोना माइखौनो गायनोबो लुगैदो गायनो बादो जादों बरिंबो दोबाय गायना लानोसै आरो 2 बिगाल' गायनोसैलै गेजेरफोरजों हानोबो हागौना अखाया 20 दिनसो उनाव हानोबाबो माबासो बायखादों हन्डाखौबो आगोल केरासिनसो दा बिदिनो जानाय पेट्रलजों जानाय सब पेट्रलसो दानिया दाना पेट्रलसो आरो केरासिननि पाम्प नागिरा ada नेयाखै सौनो मोजां मोनदोंलै बिराद बार फैदों साफानो बारानो लांजोब्बाय अखाखौ इमान हराव अखा हाथावथाव बारनो गैया खोमसिथारानो सब बुस्थुखौबो लोंनायसो बेदर जाबा ओमफ्राय लोंनो हायो हानाया ओमफ्राय थेवबो देहाफोरा ओंखाम जाबा बांसिन मोजां जायोलै ना बेदरफोरखौ एसेबाबो बे फेनानै आला खाला जाबाय
दाखालि बोरमा खायसे गवाखै होननाबो गगौमोन खोमा। बोरमा खायसे एख' जायाखै। बोरमाफोरजों होनबाथाय बारा एख' जाया। हिनजावफोरखौ लाबा सासेखौनो मोजां मानसि बानायना लाखानांगौलै ना बुजिनाय मानाय बुजिहोनानै एसे गोसोथोनायाबो सासे हिनजावथ' गासिबो माबालाय एखे मालाय एखे बुस्थु दंखायोलाय बेखौनो लालाय बेखौनो लालाय बेखौनो दलाय गारलायबाय थानो हामा एखे हिनजाव नों बे हिनजाव सासेखौनो नों मोजां फरायनानै मोजां माबाबा बेनो एखे गुन गोनां बेखौनो मानसि बेखौ लालाय बेखौ दलाय जाबाय थायोलै दा एबार सासे मोजांबा सासेखौनो लाखासिगोन बायदि आरो टाइमबो गैलाना गावसोरबो माबा थानो ओरै दाखालि खनसे साख्रि मोननायाव हिनजावफोरा बहुद बुजिदों ओइ बि ए पास जानानै पास जानायबा साला जोंबो डिलेट बिएडखौ लाफ्लांनायबा जादोंमोन दां निजोम समाव गेलेहोयो
हा सागाबाय एसे एसे बारा गैला एसे सागालांलै सागायो खारबाय थाबा एसे मोजां जाबाय थायो थारमाने आपडेट जाबाय थायो बेबायदि बे स्कुलफोरनि मास्टारफोरा फिलाप जाजोब्बाय ओमफ्राय पस्टआ ओंखारबाय थागोन नालाय ओंखारा माथो ना दाखालिथ' एख'आनो जायाखैना इदिबा ए फैसा लानाय लाखायो बिदिखो ओइ दाखालिनिखौ लाखिना दोनबाय इसोर खावसे पस्टआव लाखुमानो दं बिदि खालामनांगौ गेस माखारो उदै माखा टाइट जायो गामसा लानांगौ गाबोन एवा सामथाया जुगोलैना जुथायाव जेम्सना डेन्जार जागोनलै इदिया नंगौ दिपुला दाखालि बाराद्राय खाना लानानै सिखारखायो खोमा हिनजावा सानाखा दं दा हिनजावना दा ओरै फैदों मा बोराय दा हद' दाबायदियावनो मालाय प्रेक्टिस खालामनो जाखायोलै गथ' खामानि दं जाहैब्रा ना मा दा इदि सानदों खोमा इयो गोसोआव डेन्जार माबालै आयदा बानायखादों मा आल माबायाना लंकेनि थाखायसो फैखादोंमोन इयो दाखालि सोलायोना ओइ एक्सिडेन्टआवनो सोलायो
इथाबा इदिनो जाबाय थागोन दिना थाङो बेखौथ' मैयाबो रडआव लिंदोंमोन रडआव फैयाखै आं ओमफ्राय आरो जेब्लासिम साख्रिया जाया इदिनो जाबाय थागोन इयो दा आरो बेलासियाव थांनो लिंलायबायना माबायाव कमलाबारियाव होननानै हय थाला होनना बुंबाय मासेया गावनि गोसोखौनो माने उसाव-बादाव लाबाय थायो थारमाने जायो गावनि गोसोखौसो माबा लाबाय दंना इयो दा बहा थाबा गोजोनगोन होननानै इखो माने न'निफ्राय ओंखारबोनो हाबानो बहा थाना गोजोनबोगोन सानदों थारमाने मैया बड' जुगाव इनफरमेटिभ नायजोबासैलां दा नायनांगौ र' खावसे माबा दं दा दानाबो दादितला गैथारला होनदों देहाया बारा गोबाव थानाय लायो जों थाबथानायाब्रा जों थाबथानाया रतन जौसोमोननियाव बसन जौसो मलिना दं इयाव बिजेसियाब्रा बसन जौसो इयाव सेकेन्डआ गुफुर रोजा मोखां रोजाया नों सेकेन्ड सिनायो बिनानावसो गुफुरा बिनानावसो नों सेकेन्ड सिनायो इ बुरिया हांसो मास मासलाय बुरि दंफां बुरि हाङानोब्रा इयावनो थायो ओमफ्राय फिसाजो दंखायो ब्रा इनाव दंखायो बरपेटायाव फरायो बैयाव थायो बेयाव थायो मलनायाव थायो इयावनो थायो मलनायाबो आगोल थायामोन इयाव दा मलनायाबो गथ' साबैसेना सासे इना दंखायो फिसाजो दंखायो इना बसनिया साबैसे जागोन जोंहा सानै साथाम जाबायनो माथो साथाम जाबायनो इयो थैयाव थायाना इयो सासे थाया लास्टनिया सेकेन्डआ थायो मालखौल' जानो थाङोलै दोना हरनि बारथायावसो फैयो मोजां माल जाबाय दाना हरनि बारथायावसो गावनि फैयो हिनजावानो सानैबो मोजांखा हरनि बारथायावसो फैयो होमबाबो सासेया फ्रेस नङा मालायनिसो इना फिसाजोआनो दंखायो मालायनि माबा गोनांसो खामो फिसाजोआनो दंखायोना फिसाजोआनो साफाथार माथो बे रेखा होननायाबोथ' मार सेक्सि फिसाजोआनो साफाथार बे उनाव माथोफोराव हमजालायनाया मार सेक्सि दा मोनबाय बरपेटायाव फरायनो थायो फिसाजोआ गावनाथ' हिनजावा इना दा साथामबो फुरा मोजांलै साथाम लालाय मा खालामदों देनजारलै इसोरो सासेखौ लाग्रोनो हाबाय मलाबा लोगो नांनानै दा इना जसिनजोबना लाबासो साथाममोन दाना मालनि थाखायनो साथाम लादों इयो सेकेन्डखौ लाबोनो हानानै दाथ' थार्डखौ लाबोनो बारा एख' नाङासै इनोना बिदिनो आरो लाबाय थागोन इसे चान्ससो मोनो जादों इना इयो ओइ रिया ब्रह्मनि हौवामोन थिकादार जानायबाथ' बया जगौमोन खोमा लावदुम जानाय बिदिबानो फैसा थाखा थानाय मानसिफोर एसे थाबाय थानायबाथाय नङा इयो लागना लाबाय साथाम गाहाम जागबाय नङाबा सोरबा एट्रिसखौनो लाबोनो हागौमोन एट्रिसखौनो लाबोनो हागौमोन दा आरो साथाम गाहाम थाखानायावबो एट्रिसखौ लाबोनो मानसियाबो हेन्डसाम ना दा फसना बा फन रायलायनाया सोदोबखौनो हेन्डसाम रायज्लायनायाबो मार मोजां जायो नों बया मोजां मोनखागोन नोंसोर माने सिनियाबाबो बोरै रायज्लायखागोन माने
बेयावनो फैखायो माने सिख्लाफोरा फंसे बाथ्राखौनो बुंफेरायो बेखौ रावजों नांलायनाय नोङो माने सिख्ला हिनजाव इखो रायनानै रोङाबा रायजानासो थाबाय थागोन माने इखो बिदियावसो लाबोना होदो अ रायजाबोनो हायो इयो दा हिनजावानो जायोब्रा अनखांखां मोनलायलाङोना रायनानै माब्लाबा रायलायनायाथ' साफा जायो इयो सोदोबजोंनो बाय लादो गोदै रावजोंनो गोदै रावजों लादो इनि रावजोंनो फाग्लि जाजोबदो सिख्लाफोरा इसाबो इयावसो थायोमोन रसनानावसो थायोमोन इसा दहाय थांनाया दा एसे न' खाना थाबाय इयाव फिसाजो मोजां फाखन गथा होनोलाय दा इसोरो हिनजावफोरा एसे बुजिलायदोरा मलिना मोना बा हिनजाव माबाफोरनो एसे गोदान गोदान नांमारगौखाय जादों हौवाफोरनो बिदि जादावनाय मोसौआ माबाया जुगिबायानो थायो गोदान गोदान है दा इनो साथामाबो थोआब्रा आरो नांगौ थोआ इखो है दालि संनाय बेसाननो होननाय रखम जायो आलु रुनाय सिबो रुनाय बेलेग बेलेगनिबो बार'थायावसो फैखायो न'आव एथाफोरावसो फैखायो होमबा इयो बेलेग माथा मारिनो थाबाय थायो आरो फना खोमोनो थाबाय थायो ओइ इयो केसमाल फसाया खोमालै ना सिख्लाफोरखौ बारा थान्दा लाया खोमालै सिख्लाफोरखौ बारा माथा आरो मारिया दा इयो मोजांखौबो हाबा जाखानायफोरखौसो बांसिन मोजां नुखासिगोन दा बायदियावनो आरो फैसा थाखा थानायखौसो नायखायो दे इयो एसे फैसा थाखा थानाय प्लेनसो माने हिनजावनिफ्राय हेल्प मोननायखाय मा खामानि मावो इयो बलेर'खौ लाखिनो दा दै एखन दा फैसा दैखौ थाया नोंना पकेटावनो दै दा सेकेन्ड नामा मावो हिनजावा सेकेन्डआ सेकेन्ड ना मामोन माहाजोन इयो सेकेन्डआ इ सिमलानिसो सिमलानि इयो सिमलानिसो हटेल थानायालाय ओमफ्राय रडआवनो मायाव हाबा जाहैनाय रडआव ओमफ्राय रेन्जारमोन हौवाया रेन्जार मोनबाय थैबाय फैबाय ओमफ्राय हिनजावानो बिमायानो माहाजोन खानायसोना ओइ मार माहाजोन दा हिनजाव लोङा दाथ' हिनजावनि सायावसो आराम जानायसो इयो हिनजाव गैया मार माहाजोन ओइ हिनजावनि सायावनो जाबाय थायो आरो मायावथो जायो मायावथ' फैसा होयो नालाय ओरैनो बलेर' बैयाव लानानै दैजिं गिदिंबाय फेस्टिभेलाव थायो बहा मानसिनि गेजेरावनो बुगोन बियो जनाखि मोनदो सिगाङावनो जनाखि मोनदो मा थांगारदोंमोन मायावथ' फैसा दंलै मा खामानिनि फैसा दंलै एख'का हाजिराबो मावा एख' खामानि मावा इयो बेलेग बायदिबा बुजायो होनना बुंदों ना मानसिनि गेजेराव आरो बुनो हायामोन नालाय दायो मानसिनि बुदोनो इयो अबाव बुदों गेजेराव दैजिं फेस्टिभेलाव हिनजावा इयो बुदों बस्न' बुदो बसना सेकेन्डखौ सेकेन्डखौ बुदों मानिबा ओइ माबाया स्टार्ट जादों माबाया जनाखिया होमबा जनाखिया हाबा जायाखैमोन ना दैजिं फेस्टिभेलाथ' सिगां जायोमोन ना आगोल ओमफ्राय मानिबा बुदोंलै मानिबा रायनानै दैजिं फेस्टिभेल टाइमावनो पटायखादोंमोन इखो ना इ टाइमावथ' हाबा जाथ'वाखैमोन नङा हाबा जाखानानैलै हाबा जाखानानैसोमोन दैजिं फेस्टिभेला जादोंमोन इसोरनो जादोंमोनथ' सिगां ओमफ्राय हाबा जाखानानैसो इसोरबो जनाखि मोनखो एक्सट्रा हिनजावफोरखौ थाङोमोनब्रा बे थांनायाव ओमफ्राय इयो लोगो मोननानै ना होसोलांनाय जायखिजाया इदि इयाव बुदों जनाखिया स्टार्ट नाङो बे मानसिनि सिगाङाव इदि बुथारथारो होनबा इयो होननानै मानसिनि सिगाङाव दखानाव फैसा माखाखौ बोना लानो हाबाय थेवबाबो इमान फैसा थानानै मानो बुथारलायनांगौ बिदिनो बा साननैसो हिनजावनो गिदिं गिदिं जायोमोन ना इयो दाबो आयदा इनिखायना दा खामायजोबखायोना बिउटि पार्लाराव मोना होमबा बिउटि पार्लारनि अ मलनियाव मोनोना हिनजावफोरासो मावखायो हौवायानो एख' इ आयदा प्लेनिंखौनो बिदि लाखादों आं मावलालै जेबो थांखादो इयो मालायनि सायाव जाबाय थागोन दा बिउटि पार्लाराथ' न'खर सलायनो हाखायो बिउटि पार्लारा जेनेबा मलिनानि गिदिरनि न'खर सलायनो हाखायोना इसोरो खस्थ' मोनोना फैसा ओमफ्राय इनाव आरो सेकेन्डनि उनाव आरो फैसायानो दंखायो न'खरावनो बया माहाजोन रेस्टुरेन्ट दं एलेखि बाजाराव रेस्टुरेन्ट दंना खासिदासो गैया थार्दनिया थार्दनिया मा सेक्सिलै सेक्सि आं मा पसन्द जाखायोमोन इयावनो थांलाय फैलाय जाबाय थायोमोन ना सिनाया आं आंखौ ट्रेनटिखौ सोलायदोंमोन जायो आङो जाय समाव बिदिनो एक्सेप्ट खालामाखैमोन आङो बेखौ फैसानि थाखाय लाबोदो सेकेन्डनिखौ ओइ हौवाया माबायावसो थायोमोन मार फैसा हरबाय थायोमोन इनो हौवाया फैसा हरबाय थायोमोन बुस्थुआ माधुपुरनि इयो बेलेगाव हाबा जायोना ओमफ्राय दा थार्दनिया माधुपुर ओरैहायलै घटनाया खिथानि आङो नोंनो इयो माधुपुरनिफ्राय बेलेगाव हाबा जायोना ओमफ्राय हौवाया बेंगलराव थायो नालाय न'आव फैना थाफैयोब्रा माधुपुराव न'आवनो फ्लेटनिफ्राय आलासि फैयो हौवा थाफैनाय थिगआनो दंमोननो बिसोरना लाफं जालायनाय बिदि भाइरेल खालामजायो खायसे इयो दासिमबो दंना नङाबाथ' मालाबा हमनानै नङाबाथ' खैथा जाखो इखौ थांसै खैथा जाखो 1 घन्टा जागोनना जायासैलै खारनाया आंना साराय 6टा जाबाय जास्लाबासै 1 घन्टा जास्लाबाखै
जोंनियाव 4टा 5टा एवढं जास्लाबाखैबाथ' 4 घन्टा गाहाम खारदोंमोन सं बेखौथ' आं मानो गोबाव खारनाय मोनदों मथा मथि माबा 40 मिनिटसो खारथारदो 1 घन्टा जायाखै नों खारनाया जायाखै माबा जानांगौमोन दासो 6:30 जादों ना 4 घन्टाबाथ' आरो मोनहैगोन नोंसोर ओइ दा 6:30 दहाय आं खारखांनाया ग्रोब जाबानो 6:30 जानांगौमोन आं मथा मथि 20 मिनिट खारथ'बाय होमबा 40 मिनिट जाबाय आंबो नायखादों टाइमखौ 4:30 खारदोंमोन 5:30 जानिफ्राय 6:30 बासो 1 घन्टा जायो आराम मोनहैगोन नोंसोर नङा माबा आङो हाखासिगोन बायदि मोनदों दाबो फुंनि 7टायाव न'निफ्राय ओंखारबोगोन ना 8टासोआव ओंखारबोयो न'निफ्राय फना खोमायावनो थाखायो बाला सोर रायलायो गावसो मिथियो इमान फन रायलायो फनानो खोमायावनो थायो फनखौ जायोलै बिदि बारा देनजार खालामनो बा गारि टार्निं खालामनो इयो मोनसे माबा लानाव आं जि मोनबाय 2 3 मोनबाय इनिफ्राय थोनांसिगौब्रा इनो थोआ इनिया नामावनो थाबाय आरो थाङो बे मालाय टारगेट दं खोमा 10 जनसो जानो दा 10 जाखाबाय इसोर हे जानाया जाबाय हिसाब गैयै जाबाय इसोरो बायनाबो जायोना बायनाबो जायो फैसा मोनबा बेखौबो न'आव लाबोगोन र' साननैसोआव ना न'खौ गेदेर खालामनो 1 2 3 नाम्बार लायनांगोन नोंसोरो 1 2 3 नाम्बार रुम दोननो नांगोन इसोरो आलादा थाखायो खोमा टिकेटआ ओइ दाबो आलादा आलादासो थायो खोमा आंनिबाबो बोरै जमा थागोन ना दिनै सोर खायसे जानांगौ र' खायसे जाहैनांगोन दैयाव हाबलायो खोमा एक नाम्बाराव एसे मिथिगोन बोरै साफाल' साफालै ओमफ्राय ओइ सिगां बोसोरफोराव मद साफा नुयोमोन आं सानैखौबो दा मलनाखौ साफा नुयोमोनथ' बै सानैखौ मार साफा नुखायो देलायनानै इउटुबफोराव देलायोना नायनायाव देहाया दा एसे स्ट्रंमोन ना बुरिबोबायलै बुरिबाय नालाय लेथ्रा ओमफ्राय सिगां फुटेन हिनजावखौनो बेसे मोजां नुयो फुटेन दा बुरिबायना भुटेन हिनजाव खनसे भाइरेल जालायनाया ओइ फुटेन हिनजाव मालखौ नुजोबो हिनजाव खनसे भाइरेल जाजोबदोंथ' फाइरेल जायो क'क्राझारना सोरबा गोसोथोलायनानै मालानो खया गुवारखा गाग्लिबले खिन्थु नुनायाव मार साफा नुयो आरो ओमफ्राय माला खया गाज्रि बुरजामोना बेना देहाया मलनानो बिदि जाबाय बे अलं फलं लालै मोखांफोराल' ओरैनो समाया दोनै बिसोरो दाबो मोखांफोरखौ नायामोन बिसोरो बे साफा नुयो माबा जायोनो दाखालि एसे खया मोजां जायो ब्लेक कब्राखौ हौवाफोराबो नायखागोन ना बिदि होनबाथाय मा बुस्थु दं होनना नायसै मुलि दंलै बेफोरनिबो प्रानजितआ लाबोदों माथो ब्लेक कब्राखौ 1000सो लायो बेफोरखौ जागारलानो खोमा इयो नांला मिथिनो दा गोदान गोदानसो माथा मारि फैयो न'आवनो थाफेरानो दं इलाय आरो हरनि एथायाव सामफ्रामबो गारिखौ सिलाय मोनखोनांखायो मा बहा खामानि आरो माथोखौनो खोनायालाय नांलायबाथाय हिनजावनिखौल' खोनायो बिदि खायो दा बे मालाबा बिदि सावनो बिराद एसे माथो खोनाखाया दे बिराद सेफ जाना थाङा आगोल एख' सानामोन इखो बारा दा खिन्थु सानै साथाम लाबायना इनिफ्राय बिदि जाबाय मानसिफोरा थेवबो आगोल बारा रावबो एख' होनबाङामोन ना बिनि थाखायनो इयो रुपियाव बारा थाया लकेल नालाय थाया
जायबाबो रायलायखोमायोब्रा इसे मानसिफ्रा इदि गावनि इदि सानखानानै इयाव दुखु बारा थायो मिथिखायो गावनि थाखाय आरो सानखागोन ना जायोबाबो सानखागोन रुपियाव थांनांगौ जेबो अर्गेनिक खालामनो महर मासो आं रुपियाव थांबाय थायो बहाय आलासियालाय सायानो दासो जाया न'आव सायानो दा 7थासोआव जाखायो न'आव नै माखाया दाखालिनिफ्राय खारनानै नैनिफ्राय सादोंलै एसे ओमफ्राय दिनै हाराखौ गोम गोमनो नारसिननाय बायदि मोनदों थारमाने हान्थुखौ ओरै मोदोम जायोना ओरै थांनायाव अजनजों बोरमानि सुपखौ लांनांगोन र' दानख्रुबनानै लागायनांगोन दायो बाराबाबो लांनो थांगोन खोमा बोरमानि सुप लोंबाथाय आराम मोननो आथिं सानायफोरा रुनानै लांनांगौ माबाखौ न'आवनो रुनानै लोंजोबनो हायाखै पार्क लादां दा बाराबानो मालिकनाव लायनांगोन माखौ 20थासो लाबो अया बुरजा लाना लोंखानांगोन खान्थाइ खान्थाइ बेफोरसो देहानि आथिंनि पावारा एसे देहानि थाखाय ओरैनो जाबा जुबा जानानै लाब गैयालै मिथिंगाजों फानना फुनलायो नामा बेखिनियाव जोंहा मिथिंगानि जोंहा फुलिद' आइखौ फुलायनो मा फुला फुलिनोसै खोमा mana namanya kita JB Beauty Parlor JB Beauty Parlor itu sih full nunggu ya kenapa pakas lah Ora solo qua. Tak apa gitu. Jangan kondisi karo lemah kok gerak-gerak. Mana? Masih ke karpas buah-buah itu marah dan cipta. Ini bapak treatment, bapak ini check up deh. Saya karena mama tadi, karena ini kamu naik boy. Hah? Oto. Oh. इसोरना माबा थाबाय न' अथ' जायो गैया माने नोङो प्रेक्टिसखौ खालामबा इयो खारनायनिबाबो थाबायनायनिबाबो खारनो मानांगौ खामानि बानायनांगौ मानो होनबाथाय नोङो बे खारबाय थाग्रा मानसिया थाबायनो हायोना दा इसोरो थाबायनानै खारनो हायाना थाबायनानै बे थाबायबाय थाग्रा मानसिया खारनो हायाना खारनो नागिरोना थाबायनायनि मानसिफोरा Parah malah karena betul. Ayo bra, lah foto kita. Gue itu mau kerja apa sih? Gue itu laman. Ponsas pak, motor-motor ponsas pak karban. Nanti ada nih, gue ini itu ponsas lah. Ya kilo 4 kilometer satu lah itu nih. Ini motor sih, mungkin sampai di sana. Mungkin sampai nanti.
आरो खाथिलाय जों आलासि खाथिनि थाइखौ हायो गोलाव गोलावसिन थाबाय ससे थाबायग्रा माने खारनाया बारा नांगौ सोरनाबा दं खोमालै इसोर खालामबाय थानाया बे दंखायो ना बाइकजों फैबाय थाया बिसोरो आराम होनदों बिसोरखो मोनासो थाबायलायो इसोरो मोनासो थाबायलाङा इसोरबो होनदा बै हिनजाव मानसिया दाखालि फिल्डआव फैनायखौ खोनादों बेना एसे थांदों अथिंजों फिसा दङ फैनो नङा दैया जोंनिखै एसेना ओइजा थांबाय बेरायना थादों मा होनो अ मा रायलायो नाम्बार नांनाय मानाय बिदि रायलायखायो अ दा हाबा जानानै बेसे गोबाव बा दा इसोरो ओरैनो रंगा मालायजों गेलेनो लुबैलै सनना हाफोरखौनो माइ गायनो हायाखै इयाव नैबोसो आजादि गायखेर लाखिनाय जाबाय नैखौनो दै सारलायाखै ना ओरैनो एसे सारदों खोमालै इयाव मा साराखैसैबा बेफोराव बारा दै बोनाय नङाना फैबाय नङा दै बोनाय माने बेबायदि बोथोराव थांबाय थाबा गैला जेबो आखा नङा बे खाथियाव दै थाबाथाय बारा गोसोआव बोनो हायाना ओमफ्राय एसे मालाय बेनिफ्रायनो बोसिगोन माबाखौ बरिं टेनसन गैया एसे आराम माइ मोनगोन बरिं गैयाबाबो जायालै मानो होनबा दैया गैयाबा नों माजों बोखांना हा सारनो थांगोन ना रायो nih sama itu parah di internet ada nih sangat dari belakang orang ini mana cuma tuh udah sih juga tampar lo mana nggak ada hari ini rendu belum sana ये मान हफ्ता ही नहीं मान पूरा है यार आं लुबैया सिख्लाया बारा माबा नङा इयो सालु नङा एसे आं हमनो बेखौ थगायनो माने बिदि गैथारा रायलायो बेखौ खायसे थायोलै फटकफोराबो बहुद खमलै ना इउनिभार्सिटि फरायबाबो माने बिदि मेन फटक गैयि 10टा 12टासो दं बारा गैथारा
लाजियोसो आं बिदि मानसिया लाजिनाय थायो एसे लाजियो बिदि मानसियानो खुला जायो आरो ना बिदि मानसिया एसे मा जायो माने दा तरा मोनाबो इफोरबायदिमोन आरो फट'फोरा थायामोन फेसबुकआव खममोन गेसेंमोन खोथाबा ग्रोब ग्रोब रायलायनाय मानसि बांसिन बेखौथ' गायनो हायालै अखा गैयाबा इमान गोरायै हाया ओमफ्राय इ खाथियावनो माइ गायना होदों माबोरै जाथावथावना माबानि थाखाय गायदों जालाय गैया बलिङा गैया बहुत दै गोलैदों ओइ दानसे लाखिखोमा ओइयाव बलिं दं बेखौ मानो जावायनांगौ दे जाबाय जानानै दोननांगौ आरो फैसा खायाखै गाहाय दै दैया मोजां गाले दै आबादखौ बारा मा खालामनांगौ जामारालै होनबा साख्रिनांगौनायनो आरो दा नै थांनाय बोसोरावबो माइआ उरायजोबदो ना मानसिफोरा थांनाय बोसोरावबो गैया माइ उरायजोबदों ना थांनाय बोसोरावथ' लाब गैया ओमफ्राय नै लोगो लोगो एबार बोसोराव जोंहा न'आव हानायखौसो मोनदों खावसे नङाबाथ' खामलाबो गैयानो सब बुस्थुआबो अखा मोनाबा जायालै अखानि दैया बेलेग जायो दा माइनिया बिलाइयाव नांनो मोना एसे बिलाइयाव नांनो दैफोरा होद बेफोर सिफुं मैगं होआ नामा मोजाङानो दा बेयाव ओइनै गसलायना ओइनै दाख्लै नोंसोरनि फरायबाय मोसौ मानो फिसिदों बिराद खस्थ' गाइखेर फाननो दा हायो उनाव खस्थ' बोरै जाबाय टाइमा अभार जायो बे पुस मोननो हाया मोजां हाया लस जाया लामा खाथिनि दा बेफोरावसो फैनांगोन बिजाब दोनदोंमोन ना Kita sampai diam kalau masih.